Hai guys, kaबारै dं लोगोफोर मोजाङैनो दंबा आं ओरैनो जानला मेनला दामलाबायबाय थादों आरोना रोङाबाबो गान खनलाबायबाय थादों ओमफ्राय जायनि आङो भइस डाबिंसो होबाय आरोना जों दा मोनसे खामानियाव थांनो नायदों आरोना आं बे खामानिखौ खिथानो सिक्रेट खामानि जों दा थांसै आरोना थांनायनि उनाव नोंथांमोना नायलांबाय थादो आरो भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नाय आरो इन्टारेस्टिं मोनाबा नायनानै लाइक खालामाबो डिसलाइक मारिनाबो लोगोफोर जेबो अरजाया आंनि चेनेलखौल'सो जौगालांहोदो आरामनो मा होनो लोगोफोर बर'जों बर' अनलायनांगोनलै लोगोफोर गावनो आरो दुखिया गथ' आरो दे लोगोफोर नायलांबाय थादो आं गल' गथ' नायगासिनो दं हेपि हलि दिनै हलिबाबो दिनै हलि बायसागोन नायाखै आरोना लामा लामा नोंथांमोना नायलांदो आं लामाखौ खिन्थिलांसै हलिनि दिनाव मारै जादों जायगाफोरा स्रां स्रिंथारलै लोगोफोर हलिबाबो मा होनो आरोना आं गेलेयाखै दे लोगोफोर जों दा मोनसे खामानि दं बे खामानियाव जों नांथाबबाय थादो जाफुंबा नोंसोरनि सिगाङाव खोन्थागोन आं जों मा खालामो सिरि सिरि नोंथांमोना उनाव मिथिगोन आरोना नायनो हागोन लोगोफोर नायलांबाय जों दा गरायसर सक मोनथारसिगोन बारा गैला गोलाव मोनां अबस्थायाव फैबाय नायलांबाय नोंथांमोना जोंनिथिं हाबगोन आरोना माबा गान्दिबारि थांनाय लामाथिं हाबलांसिगोन जोङो नायलांगोन लोगोफोरा नै हलि गेलेनायफोरा मानसिफोरा मारै जाजोबना दं हलि गाइस हलि नायदो लोगोफोर हलि गाइस हलि रकत हलि गाइस गाजोल थानो रेडि लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ आरोना बर' गामि होनबा मादि जायो गामिनि लामाफोरा हालोदा जों दा बर' गामि थांगासिनो दं मोनसे खामानियाव ओमफ्राय दा जोङो लामाफोरखौ नायनानै साइकेलफोरखौनो सालायनो हायाखै आरोना मबाइलाबो जा मावखादों बर' गामि होनबाथाय ओरै आरोना जोंनिया माथो होनो आरो न' बयनियाबो एखे जाया बिदिनो जों थांगासिनो दं बे लामाजों लासै लासैनो सिगाङाव जोंनि लोगोफोरा थांग्रोबाय ओमफ्राय जों उनाव दं ओमफ्राय बिदिनो थाङै थांबाय आरोना लोगोफोर बिदिनो नोंसोरबो लोगोसे थौलांदो आंदो भिडिअ'आव आरामसे नायलांबाय थादो लोगोफोर जा गोलाव दुब्लि बारिखा आरोना नैबे दंग' ना माथावरि होनो आरोना जों दंग' होनो आरोना बिदि थांबाय थादो आरो जों मोनहैसै लोगोफोर आं दा लोगोनि न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना दा न' फारसे आगान सुरलांबाय आं थालिर बागानखौ नायाखैमोन लोगोफोर जा मोजां जाफैदों अखा बाय हाना होबा मोजां जागौमोन जिब मोनगौमोन थालिरफोरा नायलांना आरामसेनो लोगोफोर बरियाथारखा लोगोफोर बोथोरखौ नायनानै अखा हागोन बायदिया नांखादोंमोन आरोना दसे उनाव हामारबायानो आरोना अखाया आरामसे जि गोसा बारबो फैदों अखायाबो जा गोसा फैखादों लोगोफोर ओमफ्राय बाराबो फैदों जा गोसा जों मोनफायाखैमोन आरोना सिजाथारसैमोन जों बाहायनि कारने जों सखिनाव मोननानै हाबसोनो मोनदों आरोना हाबसोनाय लोगो लोगो जों ओमफ्राय गोजांनाय मोननानै साहा लोंनानै दसे थाबाय आरो ओमफ्राय अखा गारनानै जों आराम ओंखारलांबाय अखा गैला स्रि जाबाय आरोना जा बरिया नुखादों ओमफ्राय लामाफोरखौ अखा हानानै हाद्रिफोरा सुस्रांजोबनाय जादों जा समायना गाइस जोंनि खाथियावनो मिटिंबो दंमोन आरोना मिटिंफोराबो जोबस्रांबायमोन ओमफ्राय अखा बार फैनानै बेबायदि हालोद जाबाय आरोना लोगोफोर नायलाय जिफोरा सिजोब्बाय आरोना लोगोफोर
माथो होनबावनो आरोना जि जानांगौ जानानै थांबाय ओमफ्राय अखाया दा फुगावगोन बायदि मोनदों आरोना स' नोंथांमोना नायदो मारै जाखो अखानि हानायखौ नोंथांमोना बेयावनो नायना मिथिखाबाय जानांगौ स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो लोगोफोर आरो आंनि चेनेलखौ थाबैनो जौगालांदो लोगोफोर अनलायनानै गावजों गाव मदद होलायाबा सोरथो होलायबावनो लोगोफोर स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअ